आङो बे समाव दंफैयो बङाइगाव सापागुरियाव केक हेभेन होननाय दखानाव दङ। जोङो दा बेयाव केक हेभेन दखानाव हाबबाय, ओमफ्राय जोङो जानायसै, ओमफ्राय जाखांनायनि उनाव जोङो बिजिनियाव प्लटनोसै आरोना। बायदि रोखोमनि केक मोनो बेहाय, जा बरिया जि गोथाव केक बानायो मोनो बेहाय। बङाइगाव सापागुरि केक हेभेन बियो। ओमफ्राय जोङो बिजिनि, बङाइगाव, क'क्राझार सानसेयावनो गिदिंजोबगोन आरो। नै बियो जाहैबाय क'क्राझार टाउन। जोङो दा क'क्राझार टाउनाव बेरायगासिनो दङ। बियो बङाइगाव टाउन। बिजिनि टाउन बियो। बियो जाहैबाय क'क्राझारनि दैमालु रड। जोङो दायो क'क्राझार टाउनाव हाबगासिनो दङ। दायो क'क्राझार टाउनाव मोनफैबाय, ओमफ्राय बेयावहाय दसे ओंखारनानैहाय क'क्राझारनि लकेसनखौ दिन्थिबाय। बे जाहैबाय टेङापारा। टेङापारायावनो जोङो दसे ओंखारनानै थाथ'बाय आरो। दसे दखानाव जोङो जिरायबाय, बेयावहाय माबा मोनसे बुस्थु लादों आरोना। जोङो दखानावहाय दसेब्लाबो एसे रेस्ट लानाय जादों आरो जोंखौ। दायो मोनफैबाय जोङो क'क्राझार सेक्रेटारि गेटआव।